जों दा बर' डकुमेन्टारिखौ जोङो 2013आवनो जोङो जागायजेनदोंमोन। जागायजेननाय समनिफ्रायनो जोङो गोबां खस्थ'जों एक्चुअलि जोङो बे डकुमेन्टारिखौ बानायनो गोनां जाबाय। मानोना एज इउजुअल आंबो मिडिल क्लास फेमिलिनि मानसि, जायनि थाखाय जोंहा रां रुफा गैया। जोंहा बेबायदि प्रडिउसार फाइनेन्सार गिदिर गिदिर मानसि सिनाखि गैया। जों सोरनियाव बिगोन आरो मा खालामगोन। आरो सबसे गिदिर खोथाया जाहैबाय मेबी आं बानायामोन, आं बेयाव फैयामोन। नाथाय जेब्ला आङो जिहेतु आंनि गावनि प्रफेसननि थाखाय आंबो मिडियायाव आं खामानि मावदोंमोन बायदि बे समावहाय माने सानफ्रोमबो जोंनि बुंनाय राव, जों हारसा रायलायनाय राव बेखौबो मिनियो, जों हिन्दी रायलायबा बेखौबो मिनियो, जों इंलिस रायलायबा बेखौबो मिनियो। इभेन माने दा माबा मोनसे खोथा लिरोब्ला जेब्ला बिथांमोना लिरनो रोङा अबेनो लिरहोगोन, नाथायबा जों जेब्ला खोथाखौ बुंगोन अबेनिया बर'नि जिथु टन, जेरै नोंथांमोना गोसोआव दङ दा फाग्ला मोनसे फैदोंमोन, थिग बेबायदिनो जोंखौ माने नेग्लिजेन्स खालामदोंमोन। नाथाय आं बेखौ बिराद गोसोआव दुखु मोनबाय आरो गोबां दुखुखौ बिथांखौ खालामबाय। नाथाय बेयाव जेबो मुलाम्फा गैया। बिसोरो जेसेबां गावखौ खालामो बिथांमोना माने बांसिनसो खालामनांगौ। आरो बे चेप्टार बेथ' बेहायनो जोबाखै। जेब्ला दिल्लीयाव थाङो अब्लाबो जोंखौ टेररिस्ट, एक्सट्रिमिस्ट, उग्रबादि बेफोरबायदि सोदोबजों जोंनि बर' हारिखौ दुनिया संसारनि खाथियाव बेबायदि सोदोब बाहायनानै जोंखौ जाथि नङा, जोंखौ जाथि हिसाबै उग्रपन्थी संगठन होननानैसो जोंखौ मोनथिनाय जादोंमोन आरो मोनथिहोदोंमोन। आं गावनि साख्रि जिबन दंमोन आंहा मोनसे, आं खामानि मोनदोंमोन आं मिडियायावहाय। आं बे मिडियानि खामानिखौ गारनानै आं फैनाय जादों। आं बे जायगायावबो आङो बे खोथानि प्रटेस्ट खालामदों होनना गोबां मिडियायाव आङो साख्रि नामायदोंमोन। खिन्थु आंनि साख्रिनि मेबी आंनि रिजुमा बबेबा मोनसे चेनेलनि डास्टबिनाव दाबो मोननो हागौ। बिसोरो मोनसे खालामनानै होआसै जे आंनि हारिया आं गुबुनमोन। नाथायबा आं पिजि खालामना फैदोंमोन, टिभि एन्ड फिल्म प्रडाक्शननि पिजि खालामना फैदोंमोन। आरो बे समाव टिभि एन्ड फिल्म प्रडाक्शननि पिजि खालामग्रा सासेबो आसामनि टिभि चेनेलाव गैयामोन। खिन्थु आंखौ लाखिनो हायैनि कारना मामोन? जिहेतु आं बिनि सिगाङावबो आं खामानि मावदोंमोन। स' बेफोर खोथाया बहुद दुखु होबाय। सासे बर' आइजो जानानै आं बहुद माने दुखु मोनबाय। बेबायदि समावनो 2012आव रायटा जाना होबाय सारा आसामावहाय आसाम बार्निं बेबायदि सोदोबजों गुटेइ मिडिया पेपाराव जोंनि बर'खौ टेररिस्ट, उग्रपन्थी, आतंकबादि बेबायदि होननानै पुरा स्प्रेड खालामजोब्बाय। बेबायदि समावहाय जोंबो मोनसे कारनावहाय रिलिफ केम्प क'क्राझारनि रिलिफ केम्पआव थांदोंमोन। जि रिलिफ केम्पआव आङो बिकास बसुमतारी, जायखौ जोंनि बर' आर्टिस्टफोरा लालुदा होननानै बुङोमोन, बिथांखौ आं लोगो मोनदोंमोन। आरो बिथाङा बुंनाय अनामिका नोङो बेखौ मोनसे डकुमेन्टारि बानाय, आं फान खालामगोन। बिनि खोथा मथेनो जोङो 2 दिनसो थानानैनो आं गावनि लोगो नागिरबाय। आंनि निशान कालुबिन, बिथाङा मुम्बाइनि, बिथाङा बलिउडनि एसिस्टेन्ट डिरेक्टर। बिथांखौ आं एप्रच खालामबाय। मानोथो माने सासे हिन्दी भाषी मानसि आंनो नांगौमोन, जायनोखि संसारनो खोन्थानो हायो। जिहेतु जोंनि हिन्दी बुंनायखौबो जिहेतु समायना खोनायाबा, जोंनि आसामिया बुंनायखौबो जुदि समायना खोनायाबा, जोंनि इंलिस बुंनायखौबो जुदि समायना खोनायाबा, आं बबे रावजों आं संसारखौ आंनि हारिनि खोथाखौ आं बबे रावजों फोरमायो? माबा मोनसेथ' राव नांगोन आंनो ना, माध्यम मोनसे नांगोन। गतिके बिथांमोनाबो मा बुङो बेबायदि होननानै आं नन बर' मानसि आंनो नांगौ, जायानोखि लोगोसे माबा मोनसे खालामनानै उपाय होनो हागोन। आं बिथांखौ लेंहरबाय, बिथाङाबो फैबाय। खिन्थु बिथाङा फैनायनि सिगां बॉर्डर तो एक टेररिस्ट ग्रुप है, आतंकवादी संगठन है, हम तो नहीं जाएगा, हमको मारेगा तो बेबादी हुआ उनको बुंबाय। आप मुंबई आप आके देखिए बोरो क्या है, देखिए जो दुनिया दिखाया है। हम एश्योरेंस देते हैं अगर कुछ भी होता है, मरता है, जो भी होता है तो उसका जिम्मेदार मैं हूँ। और मेरे नाम से मेरे नाम, एड्रेस, फोटो हर जगह में दे के रखिए। आप पुलिस स्टेशन हो, अपने फैमिली मेम्बर को वो दे के रखिए। बस आप आइए, यहाँ पे क्या है उसको देखिए। तो इसी मेरे भरोसे पे निशान बालगोविंद जी ने मुंबई से आया,
कभी उन्होंने नॉर्थ ईस्ट में आया नहीं था। नॉर्थ ईस्ट के बारे में ही पहली बार सुना था वो 2012 का डायलॉग में, जो असम वार्निंग कुछ ऐसे परिस्थिति जो वर्ड यूज कर रहा था उसी दौरान वो आए। आने के बाद हम लोगों ने काम करना शुरू किया, ओकर घर में गए। फिर उसके बाद हम लोगों का बहुत सारा लाइफ का और भी कहानी है, हम उस मोड़ पे नहीं जाना चाहते हैं। लेकिन सारा असम के मीडिया, पूरे दुनिया के मीडिया असम वार्निंग ये सब कह रहा था। इसीलिए हम लोगों ने नहीं, ये तो सब लोग जानते हैं, हम लोग कुछ और करना चाहिए। तो क्या करना चाहिए? उसी दौरान निशान ने हमको पूछा, अच्छा पहले तो एक बात बताइए ना अनिका कि वाई गो तो सर फाइटिंग, क्या जरूरत है तुम लोगों को फाइट करने का? असम में अच्छा से रह रहे हो भाई, इंडिया में रह रहे हो, क्या प्रॉब्लम है तुम लोगों को? क्यों लड़ रहे हो? हम लोग जैसे जीते हैं वैसे ही जियो ना, उग्रवादी करने की क्या जरूरत है, ये करने की क्या जरूरत है? उस तरह से इन्होंने हमको पूछा और उसका जवाब, मेरा उस टाइम में नॉलेज बहुत कम था, लिटरली बहुत कम था, जस्ट बोरो के लिए सेंसिटिविटी था लेकिन नॉलेज नहीं था। उस परिस्थिति में मैंने जो टूटा फूटा जितना हो सका मैंने इनको समझाया, बोरो ऐसा नहीं है, बोरो ऐसा है नहीं। उसने जो समझा तो पता नहीं जो भी समझा होगा, मुझे आइडिया नहीं है, लेकिन उन्होंने बोला तो हम क्यों इसको नहीं कर रहे हैं? Why go to sir fighting from years to years? इसी